no illegal mines kirenia borok je age raja tongpro phano oro tongmani tongte borok phai POC Bangladesh ni buri phaisi oro hospital s bai tongpai ka pu obo hai rokhe khnau nke busuk jora no sok tongkhana mane खुलुमखा जतो आनी ओ मांगप्ली नायतंगनाय लुकुरकनो तिनि तामके जों साइमानो ओमपि आदि ब्लक नि बिसिंगो कायसा कटर मा ऑल त्रिपुरा स्ट्राइक हेकेबा बन तिनि ऑफिस काचारी आबा हायरकनो बन खायनि बागैनो तिनि सेसुआ आउटपोस्ट जे ओ आउटपोस्ट दंथनो नायमा थांरक दंथानो तिनि स्ट्राइक खायजाकमानि रूट ब्लक खायजाकमानि अरो लुकुरक तिप्रासा लुकुरक गोबां कुक थायिनो तिनि रूट ब्लक खायमानि हायकेबा जों साइमाखा बरकनि खुख्रिनो तामके तिप्रासा रक थांगि थांनानि लामा रकनो तिनो तिप्रासा एकत हेकेबा इलीगल माइग्रेंट बांलादेशी गुबेक आबा हायरकनो तिनो बरकनि स्लोगान्स नामजाकमानि आबा हायरक बाहायनि खानाखा जों तैबो ओ जागाव फाय जों साइमाखा चिनि एमपी आदि ब्लकनि बिसिंगो कायसा बांलादेशी चक चक आचुकजाक आबा हायरकनो बुताबुक सुक जरा नायमा थांरकनि बिसिंतिबो तिनि प्रशासन रकनि बिसिंतिबो ओ बांलादेशीनो ताबुक जरा हरनानि बागै हेकेबा डिटेंशन कैम्प आबा हायरकनो खायनानि बागै ताबुक जरा खायजायाखौ हिनै आबा हायरकनो ति बहायनो जों कथे कथमारक बरकनि ओ जागाव ओ रूट ब्लक फाय कत माखनाखा तामके जों आबा हायरकनो तिनो तिनि बरकनि बिसिंति सानमु इलीगल माइग्रेंट हेकेबा तिनि बांलादेशीनो चिनि त्रिपुरा हानि रि हरनानि पुशबेक खायनानि आबा हायरकनि तिनो बरकनि ओ सानमु तिनि अर खरकचा मालायखा सेंग्रा तिप्रासा बरकनि बिसिंतिनो तिनि ओ रूट ब्लक स्नामजाकमानि हायकेबा नायखल जाकमानि ओ लाहार तिनि आबा हायरकनो तिनो जों तिनि बिन खुक्तै सायमा लायनाय तिनि बुसुक जरातै तामो कोनो केबें मुं ओ रूट ब्लक कोनो केबें मुं ओ तिनि बरकनि खरं दिसामानि कोनो केबें मुं आबा हायरकला दा फायका आबो तिरकनो न सायमानाय आदार लाम चौगचिनि ओ मांक्लिबोनो गलायके हामबाय जों वासोइने जे सिन त्रिपुरासा जों स्राय जे सेंट्रल गवर्नमेंट अमित जे साख्लाय रखा बस्राय स्रायके जे अफगानिस्तान पाकिस्तान ते बांलादेश के जे अरनि जे इलीगल माइग्रेंट्स जे फायनाय रनो स्राय बो साख्लाय रखा बरनो जासाय खायवै जे केफानो बरनो पुशबेक खायजांनाय जों नुखा आसाम रावो जे हेमंत बिश्व शर्मा खायतंखा नुवो बिहारावबो जों खायतंगो 50 लाख 30 लाख माजाव हिखानाय दङ हायफानो जों अमित शाह जे सेंट्रल गवर्नमेंट जे स्राय साख्लाय दंफानो सिनि जे त्रिपुरा राज्योआव किन्तु जों वासोइनायखाय सिनि त्रिपुरा राज्योआव मेन गेट सिखलायो बांलादेश बाय जों एकदम सिमना 10 किलोमीटर कायतंबो आनि थानि नलेज करे हायफानो जों साइमानो बांलादेश बाय त्रिपुरा राज्योआव मेन गेट सि इनके सिनि अरो जे आस 1971 नि सिमि जे कुसुं जे हायतंमोनि कोनो ताक जरातै सिनि अरो कोनो इलीगल माइग्रेंट नि बांगै जे कोनो गवर्नमेंट फाइफानो त्रिपुरा राज्योआव कांग्रेस फायखा सीपीएम फायखा ताव बीजेपी फायखा हायफानो कोनो दिनो सिनि त्रिपुरा राज्योआव गवर्नमेंट ताक पयजंतै बनो बर एक्शन नाया आनिबां ताब अमित शाह जे सेंट्रल साख्लाय रफानो गसेखा थं जागाव खायनाय हायफान ताक जरातै जे खायजेखौ सिनि अरो नायनो जे जों ताब 8टा दफाय तैफोर सिनि जे एमपी ब्लक नि प्रेसिडेंट साखा बनो कौनो तैनो आं मा सानाय ताब सिनि मेन डिमांड ताब जों खायखा जे इलीगल माइग्रेंट्स रनो जों पुशबेक खायनि बांगै ताब सिनि नंबर 1 दाबि तो दंमोन किन्तु नायदि जों कामायका साइमोन सिनि सुदु त्रिपुरा राज्योआव सुदु एडीसीओ कायसे आमो कायसे एडीसीओ सासे गोबां मानसि खाजा सिनि एमपीओ सि बांलादेश नि बुरि फायसे अरो हॉस्पिटल सि बाय दंफायखाबो अबो हायरखे खनाव इनके बुसुक जरानो सक दंखना माने उमहाय हाफाय बुसुक
लाख लाख तंखाना जों बनो साइमेया इनके सिनि डिमांड खाताबो जों गवर्नमेंट नो स्टेट गवर्नमेंट नो जों बनो नो सेंट्रल गवर्नमेंट नो जों सिनि जे एनजिनि तै जे जों खोनारहो नि सिनि कौनो खोनारहो नि बागै जों जे तिनि मेन जों और गैदरिंग थाइबै जों साइ तिनि 24 घंटा कासुमानि मुल उद्देश्य के बोनो मेन नंबर 1 नो एलिगेट माइग्रेंट्स नो जों पुशबैक खाइनि बागै इनके ताबो नायनो दे ताबो जों मासो नायखाय इनके सिनि एडीसी जों 1986 जों मामानि परिफान सिनि और कोनो डेवलपिंग या इनके और बिसिङाव ताबो वानसानो से दावै सिब्रुं ब्रुं तंखे सिनि भविष्यतले बाहायनैबा इनके जत आं सावनि थां पॉलिटिकल या अमो जों जत त्रिप्रसा ngै जों बोखाबाय जों वासौलायथाय जों जतनो त्रिप्रसा बरक जों वासौलायथाय जों बाहायखे अमनो जों जत थांसाङै जत पार्टी थाङेवो सिनि बुकुं बाराराव जतनो वासौलायबै जों थांसाखे जे उ डिमांडआवनो जों बाहायखे सक्सेस खालायबानो बाहायखे जों सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंटआवनो जों खोनारावै सिनि उ सामों डिमांडआवनो जों सक्सेस खालायबानो सिनि वानसौ मोनखे ताबो जों बोनो अनि बाङै जों फयसिनो जाय नुयाखे फाइबै ताबो जों और केसेरि रक सुंसालायबै जतनो बोरै सराय जतनो फाइ जों और जत उदान खाइफैबेका आं जत बरनो बाहामबाय मारबो सिनि मेन उद्देश्य इनके बोनो ताबो नंबर 1 नो हंके एलिगेट माइग्रेंट साइबोनि परे इनके जों ताबो नो फाइना जों बोसोरबाग दिलीबाय एकॉर्ड खाइसिनाय नायदि ललित देवर माबो सिलाय याफारै बो एग्रीमेंट खाइफोरबो ताबो जे उ आदब खाव जे डिमांड सिनि आता डिमांड तमन जागाव तंगो तमन हमले आफ्रो इनालाइन पार्टमेंट का आमाके सराय सराय के एग्रीमेंट आंने रनो फुनो मामो आफ्रो तंगो इनालाइन पार्टमेंट नि एग्रीमेंट खाइजा तंगो सेंट्रल गवर्नमेंट गो सेवे एग्रीमेंट खाइफेनो कोनो त्रिपुरा सरकाराव बनो लागू खाइया इनके ता पयजन तंगो टीएमबी एकॉर्ड तंगो ताबो फाइके ताबो तैफोर जों सालायमेनि ताबो टाइगर बाय एनएलएफटी तागलासो फाइफेउखा औरबो त्रिपुरा एकॉर्ड औरबो ताबो एग्रीमेंट तंगो जे निनि इनालाइन पार्टमेंट हुंदि जे डायरेक्ट फंड रिकमां मा तंगो लागामो खाइजा किंतु ऑलरेडी दिल्ली को सेवे एग्रीमेंट खाइजा हाइफेनो सिनि त्रिपुरा गवर्नमेंट बनो कोनो एक्सेप्ट खाइया बा बरक जोंनो एक्शन खाइया बरक सामों खाइया अमहाय हाइनि बागै के और किसा तान समहां खाता हमके तिनी दिल्ली गवर्नमेंट सी तिनी मो त्रिपुरा एकॉर्ड नति बा नरकनि बिसिंति बतिनि याकलक्ति निरकनि बिसिंति बतिनि त्रिपुरा हामक्राय नति नरक याकलक्ति माने तिनी नखारि फाइमानि फियाबा तिनी महायके नरकनि सानमं बो त्रिपुरा एकॉर्ड तिनी बुबाग्रानि सानमं बो त्रिपुरा एकॉर्ड त्रिपुरा हामक्राय नति नरकनि बो बरकबो फियाबा सेंट्रल गवर्नमेंट सी अबायके गसिमानि याकुलो तिनी नरकनो तो त्रिपुरा हास्तिनि जे हापां हिनजाकनाय बा तिनी सीएम संरक थांगिनो नरकनो लाम सकलायखा आबुनि जरावनो नरकनि सानु बाहायनो गसि जाखाय हायके तिनी तामनि बागै अबो बजाको बबायके खसाय तंखना बोनो आं ताक सावनि थाङो दिल्लीबो पूरा कमिटी खाजाक कमिटी खामानि पुरै बरक नाय होय ताबो सिनि महाराजाबो ताबो बनि जे त्रिपुरा एकॉर्ड खाइमेनि 18 months of the light थांखा आइफोनो ताक पयन्त नायसिंदि होय नायसिं दं इनके जे ताबो त्रिपुरा की चुक्तियो जे एनएलएफटी बे जे टाइगर फाइमेनि औरबो जे डिमांड जे तमनि पॉलिटिकल डिमांड बताओ इनके निनि तै गोबांमा जे डिमांड तमनि ताक पयन्त जे पूरा इम्प्लीमेंट इयाखो खायसे कुइसुं हा रां फाइ हाइफोनो तै जे पॉलिटिकल डिमांड रौखिनो ता पयन्त इयाखो और बचिनि गोबांमा डिमांड दङो ताबो नि एडीसीओ सिनि डायरेक्ट फंडिंग नि एडीसीओ नि 50 टा सीट इनके बनि परे एडीसीओ एयरफोर्स एडीसीओ इंटरनेशनल कॉलेज गोबांमा चिनि जे डिमांड और दङो आने र ताबो मोबाइल नायके नुफनायफोन आं किसा संकेत बायसासिनाय हाइफोनो कायसा स्टेप फानो नाजाया नायसिंदि इनके सिनि राजा तले बो एकॉर्ड खाइफोरो एग्रीमेंट बायसिं सिनाय सय पयन्त खाइनाखा हाइफोन आं सिनि जों मा समनि इनके ताबो दिल्ली को सेवै एग्रीमेंट खाइ सय रफा त्रिपुरा सि खाइया इनके नाके बा जों दिल्ली दे थांफिसिनाय ना त्रिपुरा थांफिसिनाय ना तमा खाइसिनाय अबसिनि बाङै कन्फ्यूजन तला तमानि हमले जों चोरै लायो गोबांमा चोरै लायखा सिनि रनजित सर बबो कायसे खतरमा आगतलाव खाइखा माइग्रेन इलीगल माइग्रेन तै पूरा इतिहास त्रिपुरानि बो आगतलाव एकदम जमेत खाइखा इलीगल माइग्रेन नति खाइ रखनि बाङै किन्तु ताक पयन्त दि सुना जाया
ता पॉइंट बरक जों कायसे कायनि खोनाखा पुलिस नि बिसिङाव कायसे अम टास्क फोर्स खोनाखाय खोनाव बर जागा बरक ति खालायमानि कायसे परिमान करे इनके जे जों खोनामानि ताबक चिनि डिमान्ड खांके जों बोनो पुइतो सायनि बाङै जों ताबक साखा आसाम राइफल अफिसार बा नोंनि बीएसएफ नि बाते ओइनो जे सेंट्रल नि फौजी नि बिसिङाव टास्क फोर्स नाजाखिथों अफिसार न तै गठन खाजालांखिथों बनि परै त्रिपुरायावबो जे आसाम गभर्नमेंट जे खायमिनि हाय बिहार जे इंमानि हाय जों ओ सिस्टेम जों नायमानि चिनि मेन डिमान्ड के जों बो dar hake orte kaisa sung je ni kok ni bising no kaisa sung asai phida tam ke tini norok ni je yak ti sawi phaile mani jorao to agreement tuin phaile mani hake tini lukorok ni bising ti bo obono sung asai tongka je tini norok agreement khaisi kuno lama hayake ba yakri sejagya tini o road block khaima bai aba herok no ti kuno yakri sede sejak no man aba herok ti le ni khaw busujra te puito to abo puito tongmon inke bohaisi tabok tole जों सिलायतिलिया abo सिलायबाय सावै कौनार माने आलादा तागबा जों डेमोक्रेसि फाय गणतन्त्र माध्यमे जों गणतन्त्र माध्यमे जों ताग फायबै जों ताबक गभर्नमेन्ट जों ताग डिमान्ड खायबो जों ताबक सिलाय याकारै जे बरक जोंनो गसेखा निरक जदि हाके फायखांके जों निरकनो दे निरकनि सामु निरकनि डिमान्ड जों रनाय हानि गसेबै जोंबा बेबाखि सुटिं दिल्लीआव एग्रीमेंट खायलायमानि इनके जदि ताबक बरक गसेबै एग्रीमेंट खायमानि परेसि जदि बरक जोंनो हाके थंके आबो फिसारो बातमांनाय आबो कोनो बर फिसानि प्लान तले सायमेया हायफोनो जों खरां मोबाइलनो जों बरकनो खरां कतर बाय माहाय बरक जे खनाया दें तंग तमां तंग बरक जोंनो थोदे थों बा जोंनो तमा खायके बनो जों सामाया हायफोनो जों ताबो डेमोक्रेसियाव फायजा जों डेमोक्रेसिनि तै जों फाइट खायनेहि जों तिनि ओ कासमाराव abo tini ni je program do abo boni tewi ni sung democracy ni maideme ni sung borok no khnarawani naimeni eke je boskango jodi o sung tabok je khaimaro no san borok jodi accept khaya eke boskango teibo andolon kotol khaijanai teibo tagba 24 घंटा si apro dorkar nangke pasosnai 3 दिन 4 दिन एक सप्ताह फांगै मानो किन्तु आन्दोलन जों थाया abo जों सुनो पलिटिकल या सारा त्रिपुरा सा माने जे त्रिपुरा जे वतंनाय जे सिनि बुकुं बारा त्रिपुरा सा आबो ने तेविसि जों ताबो बासा लायजा जों ते लागाटन जों खायथंनाय आबो सिनि दादा हके अरता कैसा लुकुरक नि बिसिंति तिनि पॉलिटिकल पार्टी बा एनजीओ पार्टी जतन तिनि रोंसोंगि दंनाय आबा हेरक बाहिन तिनि रूट ब्लॉक हेलेखा ए नरक बिसिंति बो अ सानमुं नतंगो तिप्रा सानि अ हानि बसारकनि कक थाय कथमा हायकेबा तिनि रोमांस स्क्रिप्ट नति ओ रोमांस स्क्रिप्ट नति केबो तिनि तिका मानरक सारजाखा केबो तिनि फिकुंगो लाथारक लायलेखा नायमा थांरक बिसिंति हायके आबा हेरक नतिले नों निनि खावले अ रोमांस स्क्रिप्ट नति बबा हिमातो रोमान स्क्रिप्ट हिंके ताबोनिया सिनि जे जों सरायफोर निसि जों फरायफायफोर निसि नि ओ डिमान्ड खानामानि रोमान स्क्रिप्ट नति इउ जे ताबो सिनि छात्र जे तंनाय रक छात्र जुबकनि जे तंनाय रक ओ बरक सिलंगो जति जे तमा खाय ते सेब्रक खाय तंनायफोर सिनि ओ रोमान स्क्रिप्ट दाबि तले फायमेनि कुसुं कुसुं सिं तंखा हायफेनो नायदि निरक वासोय नायदि मेजरा मो जदि रोमान स्क्रिप्ट बाय सुइमानो दिनि सिलंगो मेघालयाव सुइमानो जत नॉर्थ ईस्ट सिनि जागाव होयनो जदि रोमान स्क्रिप्ट बाय सुइमानो हिंके सिनि त्रिपुरा राज्यवले त मानि बाङै सुइमाया आनि क्वेश्चन के बसि इनके बोनो जदि गवर्नमेंट जदि रवानि बाङै होयनै त मानि इंजाकर इनके जदि बर रयमे काबो सिनि जेन बेपा जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइनाय निर एक्सेप्ट खाय दं खाया बनि बेपा जों डेमोक्रेसि तैबो थांखा हाकेबो थांखा जोंनि लास्ट 5 दिन दं हमो तमाने मले नायदि जों सिनि डिमान्ड माया जों पॉलिटिकल खायखा कुसुं कुसुं नि ओ अम ताससनै टीएनबी एकट खायफैखा बनिपुरै ताबो निनि ताससनै लाथातिनि बिसिङो बनिपुरै निनि एटिटेप एकट खायफैखा आसनि कुसुं कुसुं जेला ततिनि बलंगरो एकट खायफैखा हायफोनो गायसेफानो बर इमप्लिमेंट खाया किसे मासा खायबो लेर बै बर थंनो उलके सिरिंके पायरि पायु इनके पॉलिटिकल जे खायनै रबो बरबो खायथों हायफोनो ता पयन्त सिनि डिमान्ड कायसेफा सक्सेसनिया नायदि रोमान स्क्रिप्ट ता कक सावि मासाखा कुसुं कुसुं हा ओ डिमान्ड किन्तु ता पयजन्त बरक एक्सेप्ट खाया इनके तै सिनि लामा बमो बायद त मुलुक जों सिलायति बिखे बरक जोंनो जाया लामाव थांहो फायदि
फाइखेबो नेरो एग्रीमेंट खाइ गसै पइन्ट नेरो सामु तांगिया इंगे तै तमा खाइनि चिनि लामा तै तमा तो आबो ना आं साबो सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट नो नेरो जोंनो लामा फुनोगि जों ता खाइनाय बो लामा ना हिंगि चिनि जे डिमांड नो जे जों सक्सेस खाइनाय ए बो ना आनि दादा हाइके ताइके सुं जे नरकनि बिसिंति बतिनि हासिनि तिप्रा सालुक्रकनि बिसिंति बतिनि खरांति साजा खातिनि चिनि रियां बुरुबो संनि लुक्रक को हानि बो सारकनि बांलादेशी हिंजाक माने तिनि आहाइके नो खरचा आमरा बांगालिनि बिसिंति बांलादेशी बु हिंजाक ताबो भाइरेल बंगै तंखा तिनि हानि बुफा हिंजाकनाय सीएम डॉक्टर मानिक साहानि बिसिंति बो हाइकेनि हिंजाक माने नरकनि बिसिंति बो खरांति साजाखा तिनि बांलादेशी नों जेखिनि बहाय नरकनि बिसिंति हिंजाखा आबा हेरकनो तै ताबो हास्तिनि लुकुरकनि बिसिंति बेलायनि खामामलायजाक तिनि हानि बो सारकची अबा हाइके बांलादेशी हिंजाक माने बबा हाइके उंगि थांनो अबो चिनि ओ हावचन हिनि ताबो ओ मरकनो बेलायनि खामामलायजाक अबो तिरंग तिले नों तामको सानामुचुं तिनि ओ हानि बुफा सीएम आनि इंके डॉक्टर मानिक साहा जिनो आं कमदेन खालायबो अबो रतिराव इंके बोनि पॉलिटिकल कक्सी बोनि बेलायके बुल कुनो दियो रियां बोरु पिजिया इतिहास नोंवा सयनायके 1971 जे आसाइमेनि बांलादेश बफ्रा आसाइ जखनते इंडिया पाकिस्तान बाय जे थमसा तंमनि बरक पाकिस्तान बाय पेसार मावै इंडिया नि मदद बाय पाकिस्तान काइसा राष्ट्र उनखा किंतु ओरो आगे बोनि इतिहास नायनायके तिनी आगे बांलादेश ता कुमिला तंमनि काकरासरी तंमनि सिटेगां तंमनि आबासिनि तिरप्रासी इंडिया सादिन याखौ सानि सिगां न तिनि तिरप्रांका इंडिपेंडेंट तंमनि 184 जन सिनि राजा साइ थंजा सिनि इतिहास दङ रियां रकुनो इलीगल माइन्स किरेंजिया बरो साइनि निसिमी के फाइवि फाइटे बरो ओरो सिनि जे बांलाओ जे हिल्स तंमनि ओरो बरो आश्रय नाखा ताखनो सिनि जे ट्राइब दङ ओरो देब्रमा दङ रियां दङ त्रिपुरा दङ चाखमा दङ आनि निजे आं बलंबरो खाइजाक आं बैहाय याखै सलिया आं निजे ओरो तंगै चावै फाइजाक 2-3 बছर आं डाइरेक्टली आनि मकल बाय थंबाय आं बोनो सामानो ओके बो जे सामानि बो कुनु दिनो वास्तव बायनिया बो साया आं बोनो कमदेन खालियो सिनि डॉक्टर मानिक साहा जे सिनि मुख्यमंत्री सामानो नो इलीगल माइन्स किरेंजिया बराव जे आगे राजा तंफ्रफानो और तंमनि तंते बराव फाइखा राजा तंफ्रस फाइयो राजा तंमनि परिस्ता बसंबा इलीगल माइग्रेंट सु 1951 पंखा 1971 पंखा एके बरनि बो सामनि बाइके और रियां रनो इलीगल माइग्रेंट साइटंबा रुपिजी कोनो प्रश्न सिफाया ता ब्रो खाइसि इंगे जेताबो सिनि त्रिपुरानि बरावबा खु खाइसानाय बरावबा तलक बराव थांखा मेजाम राव ताक जे महाराजानि नेतृत्व तै बराव ताक त्रिपुराबो जागा माखा ताक जे सिनरो फाइनि राव इंगे बाइकेनि राफोर एक्सेप्ट खाइबा दिलिनो कक सालायफोर एक्सेप्ट खाइबले सिनि त्रिपुरानि बरावखि बरावनो नागरिकता रावै बरावनो नग रखा जागा रखा इंगे नों इलीगल माइग्रेंट के नों आप्रतानि कक्ति साया गोबांमा प्रश्न दङ आनि कक्टा कसार मंके पाइथाव बसि दमति बिनि बिहिते सिनि त्रिपुरा सारक इ नीति मांगनाय एकता मांगनाय थामसा मांगनाय निनि महाराजा सामाय पहिला जाते उलो पार्टी हमाहाय पार्टी न तो जाय ओइ जेसिनि बुकुं बारा जे कुनो पार्टी खाइतोंदि नेशनल पार्टी फा खाइतोंदि आंचलिक फा खाइतोंदि आं बरावनो कसार बराव जत्तो नसों ताबो हाय दादा हाइके पाइथाकनि जे ककसारनि लुकुरकनि थानि बा जों ओचिनि त्रिपुरा हास्तेव अब हाइके नो नुगै दंगो जों सिनि सिक्ले रक्तिनि एक्जाक्टली माने बे कुबुरजा बा जों तिनि हा सानलायो हाइके बा सिनि मानथाय रकनो सानलायो इन्डार लाइन पार्टनि सानलायो सिनि मानथाय सौताय रकनो सानलायो बांलादेशी बुबे लायो फियाबा सिनि सिक्ला रक्सि कमार अब हाइके नो हाइके नों तिनि ओचिनि सिक्ले रक नि एक्जाक्टली माने बे कुबुलि दं माने अब हाइनि पगै फाइनानि बागै ओसिग्ला सिक्ले रक ताम ककसान दिनै आंहाय पार्सनेल कमेन्ट सिरसनाय बके आंनि पार्सनेल कमेन्ट खांके ताबो बनि बाङैनो जों आगे सिलायति जे सामखाय फैमेनि आबो जों ता खानो पायाखौ जों सिलायसि याकारो जों तो सिनि बखानो जों याकाया आबोनि बाङै जों ताबो हाय न जों ता कटाल बाबे ताबो जों एनजीओ जे डेमोक्रेटिक जे इंडियानि संविधाननि जे आइनि अनुसारे जों बनो तैविनि जों ताबो तिनि एनजीओ संस्था ता खाइतंगो सारा त्रिपुराव ताबो जों एनजीओ खाइतंगो दिनै एमपी ब्लक खाजाक अलरेडी
अमरपुर ब्लक खाजाक करबक ब्लक खाजाक अलरेडि जों ताबक बनो कमिटि खाइदोंमो एनजिअ नि माध्यमे जों ताबक जे सिनि जे जुबक रक जारा लेखा फरा शिक्षित पयसन जे फेमानि मानिनो सावै नि गोबां पदे पद थैनै थै थांखा हायांनायखा बेलायखे नस्तंखा बनि तै जों ताबक वान सक लायबै जों हाहायनो जों बनो कमिटि खावै ताक बसकांगो जों स्टेप नानाय दिनै जे फेमानि मानिनो जानाय नंनाय बिसिङाव जों दिनै पारा पाराव जों खावै जे लुकुनि चौधरी लुकुनि जे क्लाब पद्रे पद जे तंमोनि एनजिअ तंमोनि बर'नि बुथुमथि जों मालायै बरानो बर'नि सहयोगिता नावैनो जों ओ जे फेमानि मानै जामानि रक अबरनो जों आस्ते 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 के जों अबरनो जों के बर'नो कमेरावै जों तय फेमानि बागै जों चेष्टा खालायदों आब' आंनि सिनेमोनखा जगत जमातिया आं लेफ्टिनि आगे कैबिनेट मेंबर तंमोनि इन ताबो जों सरेंडर होय फै हैं आम असने ताखनो एनजिअ नि बिसिनि कैबिनेट मेंबर दं हामबाय जरा खाना खाना तिनि अरक खरक जा सेंक्रा तिप्रा सारक तिनि ब्रकनि बिसिंतिनो याकलक ति बो जबा खाइ फाइका फियाबा ओ याकलक ति जबा खाइ फाइ मानि याकलबो तिनि बरकनि ओ फाइबो जबा पायाखौ थांबि थांनानि बागैनो बरकनि तिनि ओ ब्लक खाइमानि ओ जबा ओ तिप्रा सोसाइटी हायकेबा ओ एनजिअ बरकनि बिसिंतिनो तिनि ओ स्ट्राइक नति खाइजाक मानि तिनि बेलायखेनो लुकुरकनि थानि ककसार था केबोबा तिनि चिनि साजुक साजलारक केबोबा तिनि आनि मनाय आनि ताखु आव हायरकनो हेजाकनि मानि बाय गुबुरि तंमानि आबादरकनो अगै फायै तिनि ओ जबावो गदाल फायनि ओ जबावो फायै साकनि मानथाय सकताय रकनो तिलांगै थांगै थांनानि लामा रकनो नामनानि बागैनो अब हायकेनो नासिं तंदि ताइबो ट्रक ट्रक जों चिनि मांप्लि तुबि फायनो कताल कताल ओ मांप्लिनि बिसिंति नाय तंदि नरक तिनि ओ स्ट्राइक